गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसिपिन बर'आवनो थाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजिगोन दे लोगोफोर ससे नायनाङा आरोना लोगोफोर बिदिनो भिडिअखौ नायखांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दिनै बायदि ओरैबायदि इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन जोंहा नैबे दा सोलिबाय थानाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिराद गिदिर मावा नङा बिराद गिदिर भुल मावदों नङा होमबा लोगोफोर बे जोंनि बिटिसिआ जेनेबा बे जोंनि बर' हारिया जोंनिनो बे थामोनथा हाया जोंनिनो नङा होमबा लोगोफोर बुजिनानै बुजिबायदि बिराद गिदिर भुल खालामनो मावबाय नाथाय नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखागौ मा भुल नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोंहा 6टा जनबस्तिनो जोंहा माने एनअसिखौ हरोब्लाथ' जोंहा गैखाला नङा होमबा लोगोफोर बेखौ मिथिनानै जोंहा इउनियन आबसु जिखुनु सात्र हन्थाफोरा माने बारे बारथरा होनायखौ नुनो मोन्दों बिनि गेजेराव जोंहा रावबो माने बिसोरजों माने हेल्प गैया नङा होमबा लोगोफोर जोंहा बिसोरजों रावबो हेल्प गैया लोगोसेयै जोंहा माने बिसोरजों माने जेबो माने होफानो हायाखै होननानै जोङो बुंनो हायो दिनैसिम जोंना हमना ला बिराद गेदेर मानाव गेदेर बिराद गिदिर बिथांमोन दङ जिखुनु बुंथिगिरि बिथांमोन दङ मेलेमजिबि बिथांमोन दङ नाथाय बेराफारसे माने रावबो माने बिसोरजों हेफाजाब होनायखौ नुनो मोनाखै दिनैसिमबो आरो दै बिनि बिखयनो फंनैसो बाथ्रा बुंगोन दिनै हमनानै ला जोंहा हाग्रामा महिला सारा एनअसिखौ हरबाथ' जा बिराद खैफोद जाबाय नङा होमबा लोगोफोर साख्रि बाख्रिबाबो हमनानै ला जिखुनु माने कलेज एडमिसनखौ हमना ला गासिबो मानियाव डाबल जागोन होमबा जोंहा मा जागोन जोंना खमखा बै माने 3 गुन माबाखौ जोङो जाबदेरना होयोबा जों माने जेरै हमना ला अन्थाइ गिदिरखौ अन्थाइ फिसायाव गारसिना होनाय रखम जागोन आरो जों अट'मेटिकलि गोजोखागोन डाइरेक्ट गिदिर अन्थाइखौ दिखांनानै अन्थाइ फिसायाव गारसिना होयोब्ला बे अन्थाइ बायफ्लेखागोन डाइरेक्ट बेबायदि जानो थांगासिनो दं बेखौनो बुजिनानै जों गासैखौबो होबथानो थाखाय आं बेखौनो खावलायहरो जोंहा ओरै हमना ला जोंहा हारियारि जिखुनु माने सावथुन मुलुगनि जिखुनु बिथांजोमोनखौबो जेनेबा आदा बाजिमोनखौबो जिखौ माने ओंखारनानै एसे एला माने हेल्प खालामजानो लुगैदों लोगोसे हमना ला फेसबुक बारफोर दं फेसबुकआवथ' जेरै इउटुबारफोर दं बाखि आजिखालिनि दिनाव माने इउटुबारफोरखौ बांसिन नुनो मोनाखै दै जाहोना मा बेफोरखौ जों डाइरेक्ट मिथिगोन आरो ना खोन्थाखौ फारि बुंगोन भिडिअखौ स्किप खालामनाङा दिनैसिम जों फेसबुकफोरखौबो जोङो ओरैबायदि खालामजानो लुबैयो नोंथाङा राजा लामायाव ओंखारनो हायाखैब्लाबो नोंथांमोना राजा लामायाव ओंखारनो हायाखैब्लाबो निजिनि रावजों बा निजिनि इंलिसजों जेनेबा बर' ट्रान्सलेट जेनेबा इंलिसफोरजों बा बर' रावजोंबो नों मोनसे फेसबुकआव माने लिरनानै पस्टबो खालामनो हायो आरो दै नोंथांखौ जोङो ससियेल मिडियाआव ओंखारलायनो होननानै बुङाखै माने नोङो ओरैबायदि खालामनो हायो माने नोंहानि फेसबुकनि थ्रुयैनो माने नोङो मोनसे माने फोस्राव बिलाइ बायदि माने मोनसे नोङो एकदम माने हात नांनाय गोसोआव नांखानाय बायदि नों माने फेसबुकनि गेजेरजोंबो नों माने पस्ट खालामनो हायो आरो हमना ला जोंहाथ' दा जेसेबां इउटुबार दं सब बायजाजोबखाबाय नङा होमबा लोगोफोर बेखौथ' बुंबाथ' बारे जोङो आंथ' थांनाय समाव भिडिअ बिराद बुंदो नाथाय रावबो आंखौ जेबो कमेन्टआव रिप्लाइबो खालामाखै आरो रायाखैबो दै लोगो आङो दिनै नन बिटिसिनि दै आङो नन बिटिसि आं बिटिसिनि मानसि नङा खिन्थु आंबो बिटिसिआव जिखुनु माने इलेक्सन जिखुनु माने राजा लामा होनायाव जोंबो हेल्प खालामदो नैबे आखायनो आंबो थै होनो मोनदो मिथिबाय बेनिखायनो आं बुङोखि गासैबो माने जोंहा हेल्प खालामलायनांगौ दिनै जोंहा बिराद गिदिर माने टेन्डार लाना फैदो हाग्रामा सारा बिराद गिदिर टेन्डार लाना फैदो आरो माने बिनिखायनो माने प्रमद बर'मोन जिखुनु माने एकदम जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन दं माने गासैबो लाजिजोबनानै दं आरो जानांगौ नोंथांमोननि पकेटाव मानि थानांगौ फैसा थानो हागौ नोंथांमोना बिदि जिन्दगि संसार जालांनो हागोन जों बुजिदो नाथाय बिदि नङा बे हाया नोंनिबो बे हाया जोंनिबो गासैनिबो बे हाखौ जों सेना लाजायोबा मा जागोन नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो आं बेखौनो बुङोखि गासैबो लैलो फैनानै जिखुनु माने राजा लामाफोराव बा जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै माने बेखौ माने जों हेल्प खालामनो हायो लोगोसे होबथानो हायो आरो आं बेखौ जों बुंहरबाय दं माने नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै मिथिखागोन नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोङो बेफोरबायदि रावबो खौसेथि गैलायलायाबा जाया माने जोंहा हाग्रामा सारा बिराद गिदिर टेन्डार लाबोदों ना मिथियाखै नोंथांमोना हाग्रामा सारा बिराद गिदिर टेन्डार लाबोदों बेनिखायनो बेफोरबायदि टेन्डारखौ दिखांनो हायाखै 6टा जनबस्ति टेन्डार लाना फैदो लाख मिलियननि फैसानि बेनिखायनो बाखि जिखुनु मेलेमजिबि बिथांमोना लाजिनानै बेफोरबायदि टेन्डार दिखांनो हायिनि थाखाय दिनैसिम ओंखाराखै आं बेखौनो बुंगोन जाय मानसिफोरा हारिनि थाखाय हेल्प खालामनो हायाखै बिथांमोना टाइटेलखौ सोलायजोबना लादो आं बेखौसो बुंगोन टाइटेलखौ सोलायजोबनानै बे जायगायावनो थाफिनदो होमबानो माने दावराव दावसिया जानाय नङा आरो जायबायदि गथ'फोरा राजा लामायाव होदो जायबायदि गथ'फोरा इउनियन स्टुडेन्ट गथ'फोरा जायबायदि राजा लामायाव होदो बै गथ'फोराबो नोंनि फिसायाबो ओंखारदो जानो हागौ बेखौ मानो बुजियाखै जायबायदि गथ'फोरा राजा लामायाव ओंखारदो बै गथ'फोराबो नोंनि फिसाजो फिसालायानो ओंखारदो मानो बुजियाखै खोन्था बाथ्राखौ हेबलायबाय थानाङा खोथा बाथ्राफोरखौ सोंलायबाय थानाङा जिखुनु गावबा गाव जानजो खाफ्रा ओंखारबो बर'नि थैया नोंनावबो दं जोंनावबो दं नङा होमबा लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेबांबो लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव माने सर्ट जाफैदोंब्ला गोरोन्थिनि थाखाय आंखौ बर' हारिनि फिसानानै मिजिंथिनाय थाबाय गोरोन्थियाव निमाहा होनानै बर' हारि जिउ गोलाव जाथों।